फ्रेंड्स खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय नोंसोरनिसिम ओमफ्राय आङो दिनै खारं खान्दाय अनला नादों संगोन आरोना आं सङा जोंना आइयासो संगोन बोरै सङो नोंसोरो नायदो आरोना खारं खान्दाय ओमफ्राय नादों अनला नायदो नोंसोरो बोरै सङो नै बेनो जाबाय खारं खान्दाय बिबारा नायदो बयबो सिनायखायो एसामिसाव गुरुङा फुल होनो बिखौ खारं बिबारखौ सायबाय थादों ओमफ्राय बे खारं खान्दाय बिबारनि भितराव गोलाव गोलाव माबा दोङो बुस्थु बेखौ गारनांगौ आरोना नै गोलाव गोलावखौ गारदों नायदो एखेबारे दैयाव सोमखाबाय दायो सुनांगौ ना बेखायनो फानलु रुसुन लाबाय ओमफ्राय नै देबाय खारं खान्दाय बिबारखौ नै मोजाङै सुना लाबाय मानो होनबा हायाव गोलैयो नालाय हा नांगोन नङाबा जानायाव ख्रेब ख्रेब मोनजागोन बेखायनो मोजाङै सुना लानांगौ ओमफ्राय बे जाबाय जानाय थाव खुवातेल ओमफ्राय बेयो संख्रै पिथागुरि अनला ओमफ्राय बे जाबाय हालदि ओमफ्राय बे लरहा सारायबो होनो ओमफ्राय एसामिसाव केराहि होनो ओमफ्राय नै पियासखौ हाना लाबाय सामब्राम ओमफ्राय नै फानलु रुसुन देगासिनो गेब्लेखायोमोन दहयो ओंखायनो दायो मोजां गेब्लेहोनोसै पानी से उठा के लोग खा जाते हैं मछली को देखो क्रेप itu kihat kakak di mana lagi Kangkreni mezem Naftiri, Nabutia, Nastrai Korai poka tu tiga Engkrop, bener engkrop Na sen dah kai tahu bai ni lor ha gorong zanai kai tahu bai malai पियास होबाय सामब्राम हालदिबो होबाय संख्रिबो होबाय ओमफ्राय एरना होदो नाखौबो होबाय नै एरना होदो थाखन गैया थाखन नांगौमोन नाखौ एरबाय थाबा गेब्लेनायखायनो खोबना दोनबाय नै दै होबाय नै बाहाय मोनहोनो सुरियानि सायावनो होबाय दैखौ बाङाय मोननो थाखाय दाखोनखौनो फैना नै दै होनाया खांबाय नै नाखौ आयै गोथाव मस्ला होआसै गोथाव मोनामखादों मस्ला होआखैबाबो नै लोगो लोगो खारं खान्दाय बिबारखौ होबाय ओमफ्राय बिखौ खारै होनानै फोमोननांगौ आरोना संख्रै होबाय
खारैजों फोमोनगोन दै होबाय माहाय खामिनि ओमफ्राय बे जाबाय रुसुनजों फानलुजों देनानै होबाय एरना होबाय नै खारै होबाय खारै होबाय सदा खारैसो होदों बेलेग खारैफोरखौबो होनो हागोन बांद्रायाखै जागोन खारं बिबार अनला नादों दामाम गोथाव जाखागोन नै खारै होनायखाय फेफन ओंखारदों गरम इखौ गेब्लेहोनांगोन मोनाखै इखौ खारैजों एवदों दा जानायाव स्लोब स्लोब जागोन सोलालायनाय खुरैथामसो गेब्लेहोजोबनांगौ खारं बिबारखौ खारै होनानै नै नायबाय थादो खारैदों फोमोनग्रोनांगौ ओमफ्राय नै नाखौ होबाय दानियाबा गारलाना होबाय नाखौ ओमफ्राय दायो नै दै माहाय होबाय दै होसिगोन अनला उरलासिगोन अमा उरखांनाय बायदि मानसियाबो बुरजा मैगंखौ गेराहैसो नांगोन मानसि बुरजाखाय दैखौबो नै लरहासे होबाय आरो होबावबायसो ओमफ्राय दायो अरखौ मोजां होनानै थिगसे गदौ होदो दानियाबा बे दै गुदुं होनांगौमोन नाथाय गुसुसो होबाय ओंखायनो बाङाय गोबाव नांदों गोदौनो दैया थान्दा दै होनायखाय अरखौ ब्लाव ब्लाव होगासिनो थेवबो गदौसिगोन बारा गोबाव गैला बिराद गरम दिनै थेवबो नै अराव संगासिनो भितरावबा संनो हाया बिराद गरम गेसाव सङा जाहा ना बेदरखौ गेस जोबगोनदां गेसजोबो दुखिया मानसि गायनो हाया फैसा गैया इनकाम गैया कर'नानि थाखाय बाहेरायावबो थांनो हाया नालाय बेखायनो नै अरावनो संनांदों गेस जोब्बा लायनांगोन दि मानि मोननो दुखिया ना लायब्रबबाय अनला संबाय दा जानोसै गोथावनो नै अनलाया अनला देबाय देना लाखाबाय अनलाया माइरं गुन्दै बे अनलाखौबो बुरजा संनानै दा ओइ आबैनोबो हरनांगौ आबैयाबो बिदोंदां आबैयाबो बिदों बिराद गोथाव मोनोनो बुरै मानसि अनला मैगं आगोलनि मानसि नै गोदौबाय स्लोब जागोन दैया जाहैबा अराबो नै नै जा मोजां गोदौखादों जाम्बानि दै हायनायहेन सोरबा रोङाबा मालाबा लेंहर अनला ओंख्रि संनो नाया मोननांगोन बाङाय बेखायनो बाङाय मोजाङै गोदौथों खाथियाव होदों आयु मोनबायलै बे ना फिसा फिसा नाया फिसा फिसासोलै
मोनखागोन दा दैयानो होना खुरखाबाय आं दानियाबा अनलाखौ होबाय नै नायदो बोरै होयो माङाय जारनानै नै मा होनो बे अनलाखौ माङाय होनांगौ खेबसेयावनो होजोबा गथा जागोन लदा जागोन माङाय होनांगौ ग्लब गोदौनायाव माङायल' होनांगौ आरो गोरानखाय बिरफुंलायदों बांद्रायखौ नाङालै गोदौफबसिगोन एरना होदो अरा बारा जानायखाय नै गोदौफबनो नामायदों अनलाया नांगौ जादों माङाय दैया बुरजा होदोंना मानसि बुरजानि ओंखायनो नै माङाय होबावसिगोन अनलाखौ माङाय आथाबासो गोथाव जाखायो अनलाया बारा दैलावबा गोथाव जाया गोदौफबसिगोन एरना होदो लदाबासो गोथाव जायो लद्रा जाजोब्बाय नै जागोनलै अनलाया आमारखौ माबालै नै जाना नायसिगोन बियो बिमाया एंख्रब हे सिमाव नाङा एंख्रब एम्फौ टेस्टिं खालामना नायसिगोन रानफैनि बुरैया नै दा माङाय रानहोनोसै दैखौ होमबानिया माङाय आथा जागोन जानो गोथाव जागोन गोदौगासिनो हरलाय गारबाखौ संख्रि नांगौलै संख्रि साखि नायदों गारबायबो खारै जेंगरा मान गरम जुइतु संख्रि नाङाखै संख्रि होबाय नै साखि नायदो माने आनथाबसिगोन टेस्टिं खालामना नायनोसै संख्रि नांना नाङाखै जासिगोन माने जाबाय दायो मैगङा रानबाय दैयाबो ओमफ्राय नै जि मोजां गोदौखादों ग्लब ग्लबनो गोथाव जादों दायो मोजाङै गोथाव अनलादों जानोसै संखांबाय अनला मैगंखौ ओमफ्राय नै आङो माङाय जाना नायनोसै बे खांख्राइ नै जानोसै गरम ना आबथिबाय ना बोथिया गोथावानो जादों